ये क्या है ये तो तत्ती है तो गिबि गिबियाव नोंथांमोनखौ उदालगुरि लिजन इउटुब चेनेलाव बरायनाय थाफिनबाय आरो लोगोसेनो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननायखौ जासिहरनाय थाखाबाय तो लोगोसेनो गिबि गिबियाव आरो लोगोसेनो नोंथांमोननो दिनैनि बे मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो आं आरज खालामो नोंथांमोना अरायबो सुखि गोजोनै थाबाय थानो हाथों तो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि सिगांनो खोमायाव हेडफन होननायखौ लागोरखा नङाब्ला गुबुनजों जावजायोब्ला दाय आंनि नङा रायजोफोर तो गोबाङानो आंनाव सोंहरबाय थादों आदा भिडिअ फोरो नाथाय आं टाइम मोनाखैमोन रायजोफोर तो माने आंहाबो आंनि पार्सनेलि खामानि दंमोन तो बेयाव आं एसे टाइम होनांबाय तो बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम सरि दानिफ्राय भिडिअ फैबाय थासिगोन तो जिखियानो जाया मानो जों दिनैनि बे भिडिअआव फेसबुकआव मोननाय माखासे फट' भिडिअफोरनि सायावनो बाथ्रा सावरायनो नागिरदों तो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांदो आरो लोगोसेनो जायफोर गोदानै फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालाम यार तो सरि यार दिनै आं भिडिअखौ जेने थेने बानायगोन मानि थाखाय होननानै बुङो बेकग्राउन्डआव ओरैबादि मेथाइ गाबगासिनो ना मिथिबाय ओरैबो मागो दमासिनि तो जिखियानो जाया मानो बेफोरखौ बाद होदो तो बिदिब्ला आं नैबेखौ नुबाय फट'खौ फेसबुकनि गेजेरजों आरो आंनियाव सेन्ड खालामनाय गेजेरजों तो नुबाय आरोना जास्ट आं जेनेरेल सानदोंमोन आरोना आरे बाबा बे इडिटिंबो जानो हागौ होननानै जेथिया आं गोथौनिफ्राय गोथौ हाबो अब्ला मिथिबाय जे बे मुसुखाया माहा दङ मिथिबायना रायजोफोर उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारियाव माने बियो मोनसे हिरिम्बा मन्दिराव दङ बाथौ थानसालियाव आरे बाबा बे मानसिया मा बुस्थु नों मा जानो नागिरदों देलाय नों मा बेलेगनि सालायो नामा ना मंगल ग्रहनिफ्राय फैनाय नोंलाय आरे बाबा एसे मुसुखा एसे मोजां बर' हारिनि थाखाय बानायना दोनदों बेखौलाय किस खालामनांगौ मा दरखार दङ देलाय जों मोनसे मन्दिराव थांदों नोंथाङा तो माबा मोनसे आर'ज खालामनो थांदों एबा माबा मोनसे खालामनो थांदों होननानै बिमा बिफाया फोथायदों ओमफ्राय मा घन्टा खालामैखो आरे बाबा एसाथ' नि चलेगा ना तो जेराव मोनो बेयावनो गोसोबायदि खालामनोथ' जायाना तो एसे आब्रुथिफोरखौबो लाखिनो नाजाब्रा तो नोंथांमोनाथ' सासे फरायसाखा अबेयाव मा खालामनांगौ अबेयाव मा खालामना मिथिखायो माथो आरो मा गोदाव सोराव बानायबाय थायो नोंसोरलाय एसे लाजिनो सोलोंदोलै तो बेफोरो जोंनि बर' हारिनि मोनसे आंगोनि आंगो सिनायथि एबा मोनसे जारिमिनारि खोन्दोआरि बिथांमोना बुंथिनानै होयो तो बिनिखायनो बेफोरखौ मोजाङै दोननो नाजागोन मानि थाखाय होननानै बुंब्ला जारिमिना गावनो गाव रिपिट जाबाय थायो जारिमिनासो खोन्थायो जे मोनसे हारिया बेसेबां गोजौ बेसेबां गाहाय बेसेबां मोजां बेसेबां गाज्रि तो बिनिखायनो बेफोरखौ मोनसे आब्रुथियैनो दोनो होननानै आं मिजिंथिनाय थाबाय तो मा निसा लामा आरो बिनिखायनो बुङोलै जोङो 10 थाखा 20 थाखा दाम खमिनि निसाखौ दा लाथार तो नोंथांमोना नुखाबाय बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि खेराइनि मेथाइ एबा देंखो तो बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि आंगोनि आंगो सिनायथि तो बे देंखोआ गैयाब्लानो जोंनि बर' हारिया माने दायो आद्रा थायो आरोना बे मोनसे आंगो बर'नि गारनो हायै मोनसे देंखो स' अबभियासलि तो आं बुंगोन नोंथांमोना मोजाङै रंजा नाथाय बेफोरबायदि प्रेजेन्टेसन खालामनानै जोंनि बर' हारिखौ मा देखायनो नागिरदों तो माने बे मेथाइखौ खोनानाय लोगो लोगोनो गुबुन हारिया बे बर'नि मोनसे कालचार एबा हारिमु होननानै मिथियो अब्ला बेफोरबायदिनो देखायनो नाजाबाय नामा जे नोंथांमोना जोंनि बर'नि कालचारा बेनो होननानै अब्ला मिनिगोनसो माथो गुबुन हारिया दा सोरबाया दुखु मोनगोन जोंनि रंजानायखौ बादा होदों जोंनि मोसानायखौ बादा होदों होननानै नङा आं नोंथांमोननि मोसानाय रंजानाय जेबो बाजायाखै दे मिथिबाय नाथाय जुदि जाय मोनसे जोंनि हारिमुजों सोमोन्दो दङ माने जों गावनि हारिमुखौ जोंहा गासैहाबो बिबान दङ जे जोङो बेखौ जौगाहोनो बेखौ फोजौलांनो मुलुगनि सिगाङाव सिनायथि होनो नाथाय दिनै नोंथांमोना बेफोरबायदि मोसानाय लोगो लोगो दिनै जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव एबा गासै सुबुङानो नुनानै मिनिगोनसो माथो जोंखौलाय आरे बे बर' हारिनिमोन मा जाखो बेलाय मा कालचार बेलाय बर'नि कालचारा मा होननानै मिनिथावना जागोन माथो
तो जेखियानो जाया मानो तो नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों तो बिनिखायनो आं गासैखौबो खावलायदों मोसानायनिबो एन्टारटेनमेन्ट खालामनायनिबो रंजानायनिबो मोनसे सिमा दङ तो बैफोर सिमाखौ जाहाथे नोंथांमोना लाखियो आरोना जाहाथे जोंनि बर' हारिनि माबा मोनसे बुस्थु गोनांथार जिरादा जाहाथे गोमालांनो नागिरा जोंनि बर' हारिनि मान सनमाना जाहाथे जोबनानै थाङा मानि थाखाय होननानै बुङोब्ला बैफोर हारिमुखौनो बैफोर कालचारखौ लाखिनो थाखाय जोंनि माखासे बर'नि जोहोलावजोफ्रा दिनै जिउ गालांबाय तो बिथांमोननि जिउनि आत्माखौथ' मोजाङै सान्थियै दोननो नाजा तो बास आरो जों आरो मोननैसो भिडिअ नायलांबावनि तो बास आं बे समाव बे भिडिअखौ जेबो रेंक खालामनो एबा गोजौआव दिखोफिनबावनो आं जेबो गोसो गैया एबा आं नोंथांमोननो बेखौ दिखायजोबनो गोसो गैया नाथाय मोनसे खोथाखौल' दुखु मोनदों आरोना बर'जों बर' आरोना तो बिथांमोना गावसिनि माने निसायाव थानानै बेफोरखौ मावफ्लांबाय जोबनानै थांबाय बिनि थाखायबो बुजाय जाबाय आरो बिनि थाखाय बाथ्राबो बुंजाबाय तो बे सिगां 2 बोसोर एबा 3 बोसोरनि सिगांनो तो दिनै जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेराव बेफोरखौनो गले आपल'ड खालामनो आरे मा मोनखो देलाय जाय बिथांमोना दिनै बुंजानानै बुजायजानानै बिथांमोना दिनै बुजिबाय मिथिबाय बिदि खालामबा मा जायो मा जाया नाथाय बेफोरखौदि जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा गावनि फेसबुक पेजखौ जौगाहोनो थाखाय गावखौ गाव गोजौ लेभेलाव देखायनो नागिरनानै बेफोरखौ आपल'ड खालामगासिनो मानो बिथांमोना बर' नङा नामा बिथांमोना गोरोन्थि मावबाय दे गोरोन्थि मावनानै बिथांमोना दिनै बुजिनानै दिनै बिथांमोना जेबो मावाखैनो अब्ला बिथांमोनखौ गले आपल'ड खालामनायनि गोनांथिया मा दे आंनो खोन्थालाय रायजोफोर एसे बुजिदो यार बर'जों बर' गावजों गाव एसे अनज्लायनो सोलोंदो जाय बिथांमोना माने सोलायबाय बिथांमोनखौ आरो बे भिडिअखौनो आपल'ड खालामफिननानै बिथांमोननि गोसोखौ दुखु दाहो यार गोरोन्थिया नोंनावबो जायो थ' बिथांमोना मानिना लाबाय अब्ला बेखौलाय मानो गले होफिननो गोनां जाखो तो बास यार आइजो बिथांमोनखौ आं बेयावनो एसेबांनो खावलायबाय तो नोंथांमोना दिनै नुखाबाय जे मोनसे नै बोसोरथाम बोसोरब्रैनि सिगां जुदि बेफोरबायदि जानायखौबो दिनै गले आपल'ड होबाय थायोब्ला अब्ला नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावनाङा होननानै आं डाइरेक्टलि बुंबाय मानि थाखाय होननानै बुंब्ला नाय बोसोरथाम सिगां मावनानै लाबाय दिनैबो बिथाङा बे भिडिअनि थाखाय गाबनो गोनां जागोन तो बिनिखायनो नोंथांमोना मोनसे खामानि मावनायनि सिगां एसेबाबो थान्दायै सानग्रो आरो लोगोसेनो जायफोर बिथांमोना बेफोरबायदि आपल'ड खालामो एबा थांनाय बोसोर एबा गोबां बोसोरनि जाथायखौ जानानै थांखांनायखौनो आपल'ड खालामो बिथांमोननिसिम आंनिसिम मोनसेल' रिकुवेस्ट बिथांमोना सोलायबायबो जानो हागौ एबा दिनै बुजिबाय तो बिनिखायनो बिथांमोनखौ जेबो डिस्टार्ब होआलासिनो गावनि लामाजों आगान होनो हो तो मानि थाखाय होननानै बुंब्ला मानसिनाव गोरोन्थिया जानानै थाखायो हाबा जाखोना माखो बिबा जायाखैलै ओइ आबै बे थेराव बोसोरनिल'मोन जोबाय तो लोगोफोर आं बे समाव बारा बाथ्रा बुंनो हानाय नङा मानि थाखाय होननानै बुङोब्ला आंबो सासे लाभआव साक्सेसफुल जायाखै जेब्लाबो फेलारखौल'सो मोनबोदों तो बेनिखायनो आं मोनसे बाथ्राखौल' नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरबाय जाय मानसिया नारायजोफोर जाय मानसिया साहा लोंबाय थायोना जाय मानसिया साहा लोंबाय थायो बे साहा गलायाव माने बाखि थाखायोनो थिग बेबायदिनो रायजोफोर थिग बेबायदिनो जाय मानसिया जौ लोङोना बे मानसिया माने जुमाय दखानाव माने बाखि थाखायो थिग बेबायदिनो आं बुंनो नागिरनाया जादों जाय मोजां मोनलायोना बेयो बिथांमोना मोजां मोनलायनायाव हांमा थाखायो तो बिनिखायनो नोंथांमोना जिथिया मोजां मोननो रोंदों अब्ला हांमा थानायखौबो जुजिनो रोंनांगोन तो आं लास्ट बेयावल' मोनसे बुंबावनो सानबाय बे बिथांखौ तो बिथांनिसिम मोनसेल' रिकुवेस्ट जेराव नोंथाङा 3 बोसोर एबा 4 बोसोर मोजां मोनबोनाय सासे सिख्लाखौ माने सिख्लानि थाखायनो नोंथाङा जुदि ओंखाम जाया लोङा गावनि थांखिनि फारसे गोजानाव थायोब्ला अब्ला नों माने 3 बोसोरनि सासे सिख्लानि थाखायनो आरोना अब्ला होनबा नों साननानै लादो नोंथांनि बिमा बिफा बिदा फंबाय बा बिमा बिफाखौ लादो नों जोनोम जायैनि सिगां नोंखौ जिथिया गोरबोआव दङमोन अब्ला 9 मास 9 दिन एबा 10 मास 10 दिन दोननानै आरो लोगोसे नोंथांखौ दिनै 13-14 इयार्स अनबोदों अब्ला बिथांमोना नोंखौ बेफोरबायदि गोदाव सोराव जायोब्ला माबायदि मोनगोन एबा बिथांमोननि गोसोआ माबायदि जागोन थ' बेनिखायनो गोसोखौ हमथानानै गावनि थांखि फारसे थांगोन होनना मिजिंथिनाय थाबाय
बे फाग्ला बिदिं जागोन बे मा रोखोमनि मोसानायलै बिसोरलाय आं खाथियाव नुब्लाथ' खम मिनिगौमोनलै नोंथांमोना सानलाय खाथियाव दङमोनब्ला नोंथांमोना मा खालामफागौमोन थ' नोंथांमोनाबोथ' उन्दुलायनाय मिनिगौमोनलै रायजोफोर हुरि बाबा मानि डान्सलै बेलाय माने बिमानि मा होनगोन बेखौ मेख्लाखौसो लानानै फैबाय थ' बिमायाथ' नुबा होनथारगोनलै बे ओइ फाग्ला बिमानि फिसाय आंनि ड्रेसखौ मानो लाना थांखो नोंलाय होननानै थ' बास या दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो जोबथारनायाव थ' नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिनाय थाबाय मागो दमासिनि थाखाय आं आसा खालामो नोंथांमोना अराय खुसि गोजोनै थानो हायो एबा आं आर'ज खालामो जे नोंथांमोना अराय खुसि गोजोनै थांनो हायो आरो लोगोसे नोंथांमोननि थांखिया जाफुंसारो थ' दिनै भिडिअखौ फोजोबबाय बाय बाय थ' जोबथारनायाव आंनिफ्राय मोनसेल' आर'ज थ' नोंथांमोना रंजा मोसा एन्टारटेनमेन्ट खालाम आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय जायफोर माने जोंनि हारिनि थाखाय हारिमुनि थाखाय जानानै दङ बेफोरखौ जाहाथे आब्रुथिखौ सिफायनो नाङा आरो लोगोसेयैनो बे गोजाम जाना थांखांनायफोरखौ बुरखांनानै जाहाथे मालायखौ दुखु होनो नाङा आरोना थ' बाय बाय